뭐나요? 우리나라 건강식입니다. 내 타바이 나지않은 사라이지라다는 방문 기비하는 방문중 앙젤라 로그만 라이드문 사세 바우피리바의 토모리 슬로그만 라이드문 기도디는 방문이 각자함이 시아라다 모으리 페이나이자든 사세나 삼신이 대딩기를 모으리 쓰는 방문중 기리 누다치 피자 하등은 내는 시장 소모 능강문장 등로그만 라이바 등을 내는 말아봐 서울은 방문 가이도 그네 그렇게 쓰는 방문 안 끊어두면 알겠고요. 말아봐 메테리얼 잡내 끊어두면 이제 그 손포방 배보다도 그는 방문 다 그냥 하나의 농아 니네 밀고 트나다에 왜 시알라다. 나 그방방 그 솜솜 그 방만 시끄러 분명할. 이 프리라에 프로레 마라 산적 피나무라. 남남으로 살라거든. 안구 기야. 안구 또다리 영화 그 자기가 만시거든. Angku sekian, nanti bilang orang sungai, angku itu malah kalau mahal kira. Nanti antara ijratan nengkangman, misalnya nengkangman media promosi kemang kubu, angku sekian ini semua. Ada sekian di desa ni apa mendelan di pakai ni jangan. Mendelan baik, aku tidak suat ni sini ni aku sekian di desa baik dari baru pungkangan aku desa baik. Angku ni sini ni aku pijan ni 피만이 뭔가 푸시하다 나만 내자이. 이런 뭐 평로자는 물러나는 맨내랑 그 길이 칼럼베야. 산이제 당바지 살것 소에 남는 분이 소리는 남는 분이 주면서 나피 강단에 맨내랑 하고 하고 쳐진 것 좀 보자. 그나 막그 뭐 갖고만 하니 타봐. 그가 나 신기하고. 대화부터 안 그기 안 하더라 보여줘라. 나한테도 문식 같다가 좋다네 시다 칼럼는 그런 거 비봐요. जोंनि ओनसोलनि माखासे एजुकेटेड मानसिफोर गोरों-गोरा मानसिफोर मास्टारनिफ्राय लाना प्रफेसरनिफ्राय लाना जेसेबांखिनि इन्टेलेक्चुएल मानसिफोर बिथांमोना आंजों रायज्लायफैबाय जे दिनैनि दिनाव जोङो मोनसे मोजां सिद्धान्त लानांसिगोन राइट टाइम राइट डिसिसनखौ लानांसिगोन दा जोङो जोंनि ओनसोलनि बिटिसि हालामनि बिटिसिनि गासै रायजो राजाफोरनि थाखायसो जोङो दिनैनि दिनाव सिन्था खालामनांसिगोन बे खोथाखौ आंखौ खावलायबाय खावलायनानै बुंबाय जे नोंथाङाबो दिनैनि दिनाव परिबर्तनाव थानांसिगोन सोलायनांगौनि थाखाय नोंथाङाबो जोंजों लोगोसे खामानि मावनांसिगोन आंखौ बेबायदि बुंबाय बिनि उनाव आंबो सिन्था खालामबाय जोंनि समष्टिनि खोथाखौ स्टाडि खालामनानै नायबाय आङो जे जोंनि समष्टिनि रायजो राजाफ्रालाय माथो सिन्था खालाममारदों दिनै स्टाडि खालामनानै नुबाय जेसेबांखिनि एडुकेटेड मानसिफोर दङ लेखा गोरों मानसिफोर दङ इन्टेलेक्चुएलफोर दङ बुद्धिजीबीफोर दङ दिनै बयनिबो सिन्थाधारायानो जाहैबाय सोलायनाय जे जोंनो मोनसे परिबर्तन नांगौ बिटिसिआव जोंनो मोनसे गोग्गो गोदान सरकार नांसिगौ दिनै जोंनि समष्टिनि रायजो राजाफ्राबो बे खोथाखौनो सिन्था खालामबाय दा बिनि उनावहाय आं गुबुन गुबुन समष्टिनि खोथाखौबो सिन्था खालामदों नोंथांमोननि चिरांनि क'क्राझारनि उदालगुरिनि आरो बाक्सानि गुबुन गुबुन समष्टिफोरनि खोथाखौबो आं सिन्था खालामदों साननानै नायदों स्टाडि खालामदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रालाय माथो सिन्था खालामदों दिनै नुबाय एखे रोखोमैनो बयबो मोनसे खोथाखौनो बुंदों जे जोंनो परिबर्तन नांसिगौ जों सोलायनाय लाबोनोसै मोनसे गोदान जुग जोङो बिटिसिआव लाबोनोसै जाय सोलायनायनि गेजेरजों जों गोरिब गुन्द्रा बयबो दावगालांनो हागोन मोनसे सान्थि जोंनि गेजेराव गायसननो हागोन दिनै बे खोथाखौनो बयबो सिन्था खालामदों आरो चिरां क'क्राझार उदालगुरिनिफ्राय गोबां लाइमोन सेंग्राफोर जायफ्रा BE पास जाबाय MA पास जाबाय बा जायफ्रा दिनै कलेजाव फरायबाय दं बिथांमोनाबो आंखौ फन खालामनानै बुंहरबाय जे सार नोंथाङा जोंजोंनो थानांसिगौ परिबर्तननि थाखाय खामानि मावनांसिगौ होननानै आंखौ खावलायहरबाय जोबथारनायाव आङो बे राइट डिसिसनखौ लानो हादोंमोन आरो UPPL हान्जायाव जयेन जानानै दिनै UPPLनि सासे नेहाथारि हिसाबै आङो खामानि मावबाय दङ दिनै UPPLनि जानानै खामानि मावनानै आं गावखौनो गोग्गानाय मोनदों दा जियानो जा आं UPPLआव जयेन जानायनि उनावहाय बिटिसि ओनसोलनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव गिदिंबाय गुबुन गुबुन समष्टिफ्राव गिदिंबाय बे गिदिंनानै दिनै मोनसे रोखा पिक्चारखौ नुनो मोनदों जे UPPLआनो फैबाय थानाय समावहाय 27टानिफ्राय 30टा समष्टियाव देरहानानै सरकार दानो थांबाय दं जेब्लानोखि 2015 मायथाइयाव 2015आव PCPR महरै बे UPPL हान्जा इलेक्सन गेलेदोंमोन अब्ला जों नुनो मोनदोंमोन
बे समाव खालि बर'फोराल' बे पिसिडिआनो एबा दानि इउपिपिएल भट होदोंमोन आरो बेनि गेजेरावबो जों नुदोंमोन गोबां गामिफ्राव बे इउपिपिएलनि मानसिफ्रा एबा पिसिडिआनि मानसिफ्रा केम्पेइन खालामहैनो हायामोन केम्पेइन खालामनो थांनो होआमोन सोरबा इयरना मा बिसोर बादा होयोमोननो दा बेफोरबायदि जोंनि जायगायावबो जादोंमोन दिनै इउपिपिएल हान्जाया गासै बर' ओनसोलावनो गासै बर' रायजो राजाफ्रानो दिनै इउपिपिएल हान्जाखौ लैहोर लैहोर बनायदों जुथुम खालामदों रायजो राजाफोरजों रायज्लायदों आरो बै समावहाय जों खालि बर'फोरनिल' भट मोनदोंमोन आरो गुबुनफोरनि भट मोनाखैमोन खिन्थु जों दिनै नुनो मोनबाय बिटिसिआव जेसेबांखिनि जाति जनगोष्ठीफोर दं आदिबासिनिफ्राय लानानै राजबंशीनिफ्राय लाना मुस्लिमनिफ्राय लाना नेपालि बेंगलिनिफ्राय लाना जेसेबांखिनि जाति जनगोष्ठीफोर दं बिथांमोनाबो मोनसे खोथाखौनो बुंदों जे आमार परिबर्तन लागे जे जोंनो सोलायनाय नांगौ आरो दिनैनि दिनाव बिथांमोना बुजिनानै मोनदों जे सोलायनाया सोरनि दारै जागोन सोलायनाया परिबर्तना सोरनि दारै जागोन दिनै बिथांमोना मोनसे सिन्था खालामनानै मोनदों बिजेपिआ कुनु दिनावबो बिटिसिआव सरकार खुंनो हाया बिजेपिनि दारै कुनु दिन परिबर्तन जाया कंग्रेसआ कुनु दिन बिटिसिआव सरकार खुंनो हाया गतिके कंग्रेसनि दारै मालाबाबो परिबर्तन जाया बंग' एबा जिएसपिनि गेजेरजों मालाबाबो सरकार खुंनो हाया गतिके बिनि गेजेरजों कुनु दिनावबो सोलायनाय फैया अब्ला दिनै बिपिएफनि बिकल्पआ मा बिपिएफनि बिकल्पआनो जाहैबाय इउपिपिएल दा ओंखायनो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि सुबुंफ्राबो दिनै लैहोर लैहोर इउपिपिएल हान्जायाव जयेन जानानै खामानि मावबाय दं दिनैसिम 12 लाखनिख्रुइबो बांसिन इउपिपिएल हान्जायाव जयेन जाबाय आरो बेफोराव बांसिनै गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि सुबुंफ्रानो जों दिनै नुनो मोनदों एबिएमसुनि मुसलमान स्टुडेन्ट इउनियननि गायसनगिरि आफादगिरि दा बिथांमोना इउपिपिएल हान्जायाव जयेन जादों राजबंशी स्टुडेन्ट अर्गेनाइजेसननि जेब्ला दैदेनगिरि बिथांमोना जयेन जादों आदिबासिनि दैदेनगिरि बिथांमोना जयेन जादों आरो गावबा गावनि जायगायाव हाबनानै बिथांमोना खामानि मावबाय दङ ओंखायनो दिनैनि दिनाव इउपिपिएल हान्जानि सरकार जानाया दिनै रोखा जानानै दङ दिनै आङो नोंथांमोननि बे समस्यायावल' फैयाखै अबयसे नोंथांमोननि नैबे समस्यायाव गिबि खेबनि थाखाय फैदों जोंनि दिनै बाक्सा जिल्लायावहाय जों ओरैबायदि समस्या नागिरनानै मोनाखै जे दिनैनि दिनावहाय बिपिएफआ बबे समस्यायाव देरहागोन जों मोनसेबो जायगा नागिरनानै मोनाखै जोंनि डिस्ट्रिक्टआव 11टा समष्टि दङ बाक्सा जिल्लायाव 11टा समष्टि दं बे 11टा समष्टिनि गेजेराव बिपिएफआ बबे मोनसे समस्यायाव देरहागोन जों दासिमबो मोनसेबो नागिरनानै मोनाखै खिन्थु जोंनि बाक्सा जिल्लायाव 6टानिफ्राय 7टा समष्टियाव इउपिपिएलआ देरहागोना दिनैनि दिनावहाय रोखा जाबाय 100% जाहैबाय उदालगुरि जिल्लायाव आं गिदिंनानै फैबाय आरो गाबोन थांबावगोन 19-20 बे मोननै देराव उदालगुरि जिल्लायाव गिदिंहैबावगोन दाखालि सानदे गिदिंहैबाय दा बेवहायबो नुदों दिनै बिपिएफ हान्जाखौ रायजो राजाफ्रा गोबां जायगायाव सोआखै मिटिं खालामनो होआखै मानोना बिथांमोननि सायाव माखासे अजद दङ 17 बोसोर बिथांमोना कारापसन खालामबोदों बैफोर ओनसोलाव खामानि मावाखै होनना बिथांमोनखौ अजद दिखांनानै दिनै बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बिपिएफ हान्जाखौ उदालगुरिनि गोबां समष्टिफ्राव केम्पेइन खालामनो होआखै बेनिफ्राय जायफोर साफा सानै थाबोबाय एनडिपिनि मानसिफोर बे एनडिपिनि मानसिफोरखौ बिथांमोना हाबनो थाखाय केम्पेइन खालामनो थाखाय थिनदों बिपिएफआ दिनै बिथांमोनखौबो रायजो राजाफ्रा कुइसन खालामदों जे नोंथांमोना सोरनि जानानै फैदों बिथांमोना बुंदों जोंखौ दिनै बिपिएफ जाबाय बिपिएफनि जानानै फैदों अब्ला बिथांमोनखौ बुंदों जेरानिखि नोंथांमोना एबसुखौ लाफानानै गणतान्त्रिक भावे आन्दोलन खालामदोंमोन बड'लेण्डनि थाखाय राजा लामायाव ओंखारदोंमोन अफिस आदाলত बन्द खालामहैदोंमोन जों बेफोराव जेब्ला थांदोंमोन अब्ला जोंखौ बिपिएफ दोलोआ बादा होदोंमोन दिनै नोंथांमोना बेफोरबायदि दोलोजों लोगो नांनानै बोरैहाय राजखान्थि गेलेनो सानखो होननानै जे बिथांमोनखौबो दिनै केम्पेइन खालामनो होआखै गोबां जायगायाव हयथ' नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुदों खोमा ससियेल मिडियायाव खोब सम्भब नोंथांमोना नुदों दिनै बेबायदिनो दुलाराय बिटिसिआव मोनसे बारहावा बारदों सोलायनांगौनि बारहावा परिबर्तन जानांगौनि बारहावा आरो बे बारहावानि गेजेरजों बे दोहौनि गेजेरजों बिटिसिआव सरकार सोलायनो थांबाय दङ आरो बे दोहौआ दिनैनि खोथा नङा 2014 मायथाइनिफ्रायनो बे सोलायनांगौनि जिथु बार बे दोहौआ जागायजेनदोंमोन नाथाय 2014 मायथाइयावहाय दिनैनि दिनाव जायफोर एजुकेटेड मानसिफोर जायफोर लेखा गोरों मानसिफोर इन्टेलेक्चुवेल मानसिफोर 2014 मायथाइयाव बिथांमोना खालि साफा भटार्सल'मोन बिथांमोना भटल' होदोंमोन सोलायनांगौनि थाखाय नाथाय दिनै बिथांमोना बुंदों जों दिनै भटार्सखौ जानानै थाबा जानाय नङा दिनै सोलायथारनांगौनि
थाखाय जोङो रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै रायजो राजाफोरखौ खावलायहैनांसिगोन रायजो राजाफोरखौ बुंहैनांसिगोन होननानै माखासे एडुकेटेड मानसिफ्रानो लेखा गोरों मानसिफ्रानो मास्टार प्रफेसरनिफ्राय लानानै माखासे बुद्धिजीबि मानसिफ्रा दिनै रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै खामानि मावबाय दङ जों दिनै बिथांमोनखौ नुनो मोनदों माखासे लाइमोनफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै खामानि मावबाय दङ बे सेंग्रा सिख्लाफोरखौ जोंनि रायजो राजाफोरा बुङाखै जे नोंथांमोना मानो पलिटिकेलाइज जाखो नोंथांमोना मानो राजखान्थियाव बाहागो लाखो होननानै बिथांमोनखौ कुइसन खालामाखै नाथाय रायजो राजाफ्रा बुंदों बे लाइमोनफोरखौ जे नोंथांमोना साफा साफा ससियेल वर्कार नोंथांमोना दिनै दिनाव साफा साफा समाजनि खामानि मावग्रा नोंथांमोनखौ बरायदों जोंनि सिन्थाधारानि गेजेरजों नोंथांमोना दिनै खामानि मावनो ओंखारफैदों होननानै बिथांमोनखौ बुंदोंसै दा बिनि गेजेरजों जोङो दिनै नैबे बिटिसिआव मोनसे गोग्गो सरकार मोननो थांबाय दं दाना परिबर्तनालाय बेयाव जानांगौ जों जे होनबाय दङ मानो सोलायनाय नांगौ जोंनो मानो परिबर्तन नांगौ बेबायदि दोहौआ मोनसे समाव जोंनि भारत हादरावबो फैदोंमोन भारत सरकारखौ सोलायनांगौ होननानै बेबायदि मोनसे दोहौनि गेजेरजोंनो भारतआवबो सरकारनि सोलायनाय फैदों बेबायदिनो आसामावबो फैदों बेबायदि दोहौआ मोनसे समाव बै लाइमोन सेंग्राफ्रानो लेखा गोरों मानसिफ्रानो मोनसे दोहौखौ लानानै फैदोंमोन आसामावबो बेबायदिनो आसामावबो मोनसे सरकारनि सोलायनाय फैदोंमोन बेदिनो एखे दोहौआ दिनै जोंनि बिटिसिआव बारदों दाना जोंनो मायाव परिबर्तन नांगौ मायाव सोलायनाय नांगौ बे जोंनि गेदेर मोनसे कुइसन जागोन आरो जोंखौ अपोजिसना बेखौनो बुंदों मायावथ' सोलायनांगौ दङ माथो जों सोलायहोबाय होननानै बुंदोंमोन दिनै नोंथांमोना नुदों पेपारनि गेजेरजों मिडियानि गेजेरजों हयथ' बेखौ मिथियै रावबो गैया जे दाखालि बावैसो 29 जोन ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआव साकरिया थांबाय दा बिथांमोना सोरमोन निश्चय नोंथांमोना मिथिगौ बिथांमोना जाहैबाय सोरबा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि फिसाला सोरबा खाम्फा बरगयारिनि बाय बाहागि सोरबा हाग्रामा महिलारिनि बाय बाहागि नङाब्ला सोरबा बिपिएफ लिडारनि फिसाला बाय बाहागि दा बिथांमोना इलिगेल साख्रिखौ लादोंमोन उइदाउट इन्टारभिउ जेबो इन्टारभिउ होआबालासिनो दिनै बिदिनो बिटिसिआव साख्रि मोननो गोनांबा 10-15 लाख थाखा होनांगौ 10-15 लाख थाखा होनो हायाबा साकरि मोना दिनै जोंनि गोरिब गुन्द्राफ्रा 10-15 लाख थाखा होनो हाया ओंखायनो जों बुंबाय थादों जोंनो बेफोर सिस्टेमखौ नाङा बेफोर सिस्टेमाव जोंनो सोलायनाय नांगौ जोंनि गोरिब गुन्द्राफ्रा 10-15 लाख थाखा होनानै 20 लाख थाखा होनानै साख्रि लानो हाया जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा साख्रि मोननो गोनांबा गावसोरनि सार्टिफिकेटजों साख्रिखौ मोननांगोन गावसोरनि मेरिटजों साख्रिखौ मोननांगोन आरो बिदि जानो गोनांबा जोंनो सिस्टेमाव सोलायनाय नांगोन आरो सिस्टेमखौ सोलायनो गोनांबा जोंना दिनै सरकारानो सोलायनांगोन हाग्रामा महिलाया मा बुङो আমার বিটিসি কোনো আইন কানুন নাই আমার বিটিসি কোনো সিস্টেম নাই বিটিসি আন্ডারতে চলি থাকে